सयस' गाहाम बेनो हांसोआ हांसो बायलायबाय नै 600 आयौ बेलाय बेसेबांनि दुरिया लोगोफोर हांसो मासे बायलायबाय हांसोआ हनै गोदाबायबो नै हांसोआ लोगोफोर हांसो मासे लाबाय ओइलाय बेनो आरो हांसोआ 600 ना मासे लाबाय दाउ बेदरखौथ' जानो बाखायो आं एखमबा माबा बांसिनजोंसो गोथाव जायो सारायानो बुंलाजोबखासिगोन दिनै नङा लोगोफोर सुन्दुरिया हांसो लालायबाय दं मासे 600 होनदों नामा 600 लाबाय नै सावबाय नै दा हांसो मासे बिराद गोबाव जाबाय हांसो जायैया गोथाव जायोथ' सावा संदोंमोन आं दाखालि दाउ लकेलखौ सावाखैना हांसोआ मेजेम ओंखारखायोलै बिराद सेल जायोलै नै हांसोआ मानो दंबावोसो बाव हांसोखौ मोनो आरोना बेयाव मोना बेसेबां लाखो मासेयाव 420 गोदानायजों जाबाय बेसेबां 600 लाबाय जोंना गोदानायजों जाबाय 600 500नि हांसो लाबाय हा बारदोंना बोथिनै जागोन बेखौ बोथिनै जागोन फुरा बेखौ हांसो लाबाय नै हांसो लोगोफोर हांसो दिनै वाव हांसो मासे 700 लादों बिराद दाम लोगोफोर हांसोआ आइलाय मल जानोसै आरो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन हांसो जायैया जानोसै एवसै आरो बिराद मेजेमखा खुमब्राजोंबो गोथाव जानोसै बरिया हांसोजों आलुजों आरोना लोगोफोर नै हांसो आलु हांसोखौ मासे लाबोबाय ओमफ्राय आलु दरनैसो होनानै फुरा ओंख्रि जल संला आरो जासै दा मलनो हांसो जायैया बिराद गोबाव जाबायमोन जानोसै मोदोम साबाबो जानाय बायदिनो हांसोखौहाय माने मोदोम सायोलाय हांसो जायोबा अब्लाबो जानोसै माने बिल्डिं थिल्डिंनिफ्राय बारजुमनाय मानाय एकदम लोरिनाय मानाय साखांजोबसिगोन आरोना लोगोफोर हांसो जाबाबो अब्लाबो साखांबाबो जानोसै गोबाव जाबायना जायैया गोदो उन्दैयाव बारलु बाला खालामनाय बिल्डिंनिफ्राय बारनाय बारजुमनाय बिदि हलायनाय साखाङो ना मायो नायनोसै आरो साखाङो ना साखाङा नायनो बिराद थाव थायो लोगोफोर हांसोआ बिराद मेजेम ना बरिया जाबाय नै होफावजोब्बाय नै लोगोफोर गंगार दुन्दिया फुरा बुरजा लाबोदोंमोन आरो 40 थाखानि लाबोदोंमोन गंगार दुन्दियाबा गोथाव जायो नालाय दा बायदियाव दुन्दिया मोना बेलाय बरिया मोजां जाबाय आरोना लोगोफोर स्पेसियेल हांसो खुमब्राजों गोथाव जायो आरो हांसोआ बिराद गोथाव जाखासिगोन माबायदि हायो लोगोफोर बेखौ जाजोबगोन पुरा आंगालिनो जागोन आरोना लोगोफोर जाबाय बेखौ दोनसै बेखौ जानोसै लोगोफोर दिनै हांसोखौ मासे लाबोदोंमोन माखासे दोनबाय नैबे हांसोखौ जाजोबगोन लोगोफोर दा मेजेम ख्लाव ख्लाव आरो बेखौ जाजोबगोन ओमफ्राय जेबो ओंख्रि गैया बेखौ जाजोबसै आरोना लोगोफोर नै हांसोआ बेखौ जाजोबसै सुन्दुरिनो दरनै दरथामसो होनोसै ओमफ्राय आं जाजोबसै गोगोम